दिनै जोंनि बनगाव 9 नम्बर समस्थियाव नोंथांमोना खबर लाफैदों बिनि थाखाय गिबियाव आङो धन्यबाद जासिग्रोबाय नोंथांमोननि चेनेलखौ। जोंनि बनगाव समस्थियाव दिनैनि समाव खुनु दोलो गैया जे जोंखौ फेजेननो हानाय, जोंनि BPF दोलोखौ फेजेननो हानाय। गतिके ओरैबायदि लोब लोब रायजो राजाफोरनि सापर्ट अननाय जेबायदि मोनगासिनो दङ जोङो, बाहाय आंहा खुनु डाउट गैया बनगाव बे सोरबा दोलोआ देरहागोन, जोंनि दोलोखौ फेजेननो हानाय खुनु दोलो गैया। आंहा बेखौ एकदम खाथांखा आरो फेजेननो हानाय खुनु दोलो गैया। बारे बारे आङो आवगायावबो बुंबोगासिनो आरो आं जिहेतु 2021निफ्राय आं दायथ' लादोंमोन बनगाव समस्थियाव, जेब्ला जोंनिफ्राय राजिब ब्रह्म बिथाङा देरहासार जानानै BPF दोलोनिफ्राय बिथाङा दस्रा दोलोआव बास्लायलांदों, बे दिननिफ्रायनो आङो दायथ' लानानै खामानि मावबोदों। गतिके जे दिननिफ्राय आं दायथ' लानानै खामानि मावबोदों बे दिनैसिम जोंनि BPF दोलोआ लोब लोब सापर्ट खालामगासिनो दं जोंनि हाग्रामा सार दैदेननाय BPF दोलोखौ। गतिके बाहाय आंहा खुनु डाउट गैया जे BPFनि अनगायै जोंनि बनगाव दस्रा दोलोआ देरहागोन। आङो जोंनि बनगाव समस्थिनि रायजो राजाखौ आं बेखौनो मेसेज होनो लुगैयो, जाहाथे नोंथांमोना फैगौ 22 तारिखआव जि जानो गोनां भट, बाहाय बिथांमोना लोब लोब फैनानै जोंनि मोजाङै जाहाथे भटखौ सोनो हायो बा जोंनि BPF दोलोआ बिपुल भटजों बुरजा भटजों देरहानो हायो। आं बेखौनो आंनि बनगाव समस्थिनि आइ आफा बिदा फंबाय गासिखौबो रायजो राजाखौ आं दिनैनिफ्राय मोनसे बेहाय मेसेज होबाय, जाहाथे जोंनि BPF दोलोखौ देरहासार खालामो बा सापर्ट खालामो। आं बेखिनिखौ बुंबाय आरो अनगोन, जोंनि BPF दोलोखौ जथेस्थ' अनो आं मिथिगौ।